खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोना जानो हागौ वाइटि स्टुडिअ मोनसे एप्लिकेसन दङ ना, बेखौहाय माने दिनैहाय बेसेबां भिउस फैखो, दिनैहाय बेसेबां साबसक्राइबार जाखो, बेफोरखौ नायनो थाखायल' नोंथांमोना बाहायो जानो हागौ। थाम्बनेलखौ जों लागायनो थाखाय आरो टेक्स्ट लागायनो थाखाय, बेफोरखौ लागायनो थाखाय बा नोंथांमोना बेखौ बाहायो जानो हागौ। नाथायला मा होनो, वाइटि स्टुडिअआ जोंखौहाय माने कन्टेन्ट रिसार्च खालामनायावबो मदद खालामो आरोखि ना। जेरै हमना लादो, जेन'बा आङो भिडिअ आपल'ड खालामबाय आरो भिडिअ आपल'ड खालामनायनि उनावहाय आंना कन्टेन्टआ जोब्बाय। जेन'बा आं दानिया आं मा कन्टेन्टआव भिडिअ लाबोबावनो, आं मा भिडिअ बानायबावनांगौ नेक्स्टआव, बेखौ रिसार्च खालामनायाव वाइटि स्टुडिअआ जोंखौ हेल्प खालामो। आं दिनैहाय नोंथांमोननो खोन्थागोन माबोरै जोङो वाइटि स्टुडिअनि एप्लिकेसननि हेफाजाबावहाय जोङो माने कन्टेन्टखौ रिसार्च खालामनो हायो। नोंथाङा नेक्स्टआव मा भिडिअ बानायनांगौ, नोङो भिडिअ बानायनायनि उनावहाय मा भिडिअ बानायबावनांगौ, बेखौहाय जोङो बानायनो थाखाय जोङो माबोरैहाय नायो, माबोरै रिसार्च खालामो, बेखौ आं दिनै भिडिअआव नोंथांमोनजों खोन्थागोन आरोखि ना। अके लोगोफोर, भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै। औ, आङो गिबियावनो वाइटि स्टुडिअखौ आं अपेन खालामग्रोबाय। दा आं बेखौ अपेन खालामबाय। आंना नेटवर्कआ एसे स्ल'। अके, आंनि माबाया गेवबाय, नेटवर्कआ गेवबाय दायो। दा आङो आंनि मेन चेनेलाव फैदों। बियो नायदो, आंनि साबसक्राइबारा 6222 साबसक्राइबार दङ आरो बेयाव माखासे लोगोफोर, आंनि लोगोफोरना, आंनि सापर्टारफोर बाव कमेन्ट खालामदों। दा आं बेखौ रिप्लाइ होजोबनो हायाथ'वाखै। आङो बे चेनेलावहाय माने भिडिअसफोरबो लाबोयैया गोबावथारसै आरोखि ना, भिडिअफोरबो आं लाबोआखै। आङो फेब्रुवारिनिफ्रायसो बे चेनेलाव भिडिअखौ बानायसिगोन। दा आङो नोंथांमोननो खोन्थागोन जोङो माबोरैहाय कन्टेन्ट रिसार्च खालामनो हायो। अके लोगोफोर, माबाया जाहैबाय जोङो एनालाइटिक्सआव जोङो गिबियाव थांनि। एनालाइटिक्सआव जोङो थांनायनि उनावहाय जोङो माने रिसार्च दङ ना, गोजौआवहाय नोंथांमोना नायनो हागोन, बेवहाय माने रिसार्च दङ। बे रिसार्चआव नोंथांमोना क्लिक खालामना होदो आरोखि। बेयाव क्लिक खालामनायनि उनाव नोंथांमोना नै बेवहाय माबा नुगोन, माने किवर्ड्सफोर नुगोन आरो ना। बे किवर्ड्सफोराव नोंथांमोना क्लिक खालामना नायनो हागोन जे जोङो मा भिडिअ बानायनो, बेखौ जोङो बेवहाय नुगोन आरोखि। जेन'बा आंनि हमना लादो, बेवहाय किवर्ड्सफोर दंना, बे किवर्ड्सआव नोंथाङा भिडिअ बानायनो हायो आरोखि। जेन'बा नोंनि अडियेन्सफ्रा, नोंनि साबसक्राइबारफ्रा बे भिडिअसफोरखौ नायो आरोखि। नैबेयावनि किवर्ड्सनि भिडिअफोर नोंनि अडियेन्सफ्रा नायो, बेखौ खोन्थानाय जादों। हमना लादो, फार्स्टआव बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जानो हागौ आरोखि, माने बियो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन जानो हागौ। बेयाव आं नोंथांमोना क्लिक खालामोब्ला नोंनि अडियेन्सआ बेसेबां इन्टारेस्टेड बे टपिकआव नोंथांमोना नायनो हागोन। नै बेयाव नायनो हागोन नोंथांमोना, 1 2 3 4 5, फाइभथा बेवहाय ग्रिन कालारनि मोनसे डट्सफोर दङ ना, बे डट्सखौ नायदो नोंथांमोना, अब्ला नायनो हागोन बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनावहाय नोंथांमोननि अडियेन्सआ फुल इन्टारेस्टेड आरोखि। बे टपिकआव नोंथांमोना भिडिअ लाबोथारनांगोन। जुदि बे चेनेला नोंथांनिमोनला, बे टपिकआव नोंथाङा भिडिअ लाबोथारनांगोन। माने आंनि चेनेल ना बियो, दा आं बे टपिकआव भिडिअ लाबोथारनांसिगौ आरोखि। दा बेबायदि जानानै दं। अब्ला नोंथांनि भिडिअआ माने रेंक खालामगोन, नोंथाङा गोबां भिउसफोर मोनगोन, बेबायदि खोन्थानाय जादों आरो। दा नोंथांमोना बेयाव थांबाय, रिजननि सोमोन्दै थांबाय ना। दाना नेक्स्टआव दङ फिल्म एवार्ड, बेयाव बेसेबां इन्टारेस्टेड नोंथांमोना नायनो हागोन। बाव थ्रि डट्सफोरा माने ग्रिन जादों, माने बेवहाय एसे इन्टारेस्टेड, बारा एसेबां इन्टारेस्टेड नङा आरोखि ना। बेखौ नोंथांमोननो खोन्थानाय जादों वाइटि स्टुडिअआ। दा नोंथांमोना फिल्म एवार्डनि बादैबो भिडिअ लाबोनानै बानायनो हागोन आरोखि, खिन्थु बेवहाय बारा इन्टारेस्टेड गैया नोंनि अडियेन्सफोरा, माने नोंनि साबसक्राइबारफ्रा। आं बेक खालामफिनबाय। दा नोंथांमोना नायदो, बेयाव कार्बि लांगुवेज लायनो, कार्बि लांगुवेज किवर्ड्सआव नोंथांमोननि बेसेबां इन्टारेस्ट दं, बावबो थ्रि इन्टारेस्टेड। नोंथांमोना बावबो भिडिअ लाबोनो हायो आरोखि ना। नै बेवहाय किवर्ड्सफोर दं, बिसोरनि किवर्ड्सआवहाय नोंथाङा भिडिअ लाबो। आरो आं बेक खालामबावबाय। बिनिफ्राय अनलाइन निउस पेपाराव आं थुबाय। अनलाइन निउस पेपाराव नोंथाङा बेवहाय लाबोनो नाङा, माने भिडिअसफोरखौ इसिबां लाबोनो नाङा। बेयाव मा दं, फाइभ डट्सआव माने टु डट्सल' ग्रिन जादों, माने बाव इन्टारेस्टेड गैया आरोखि। माने नोंनि अडियेन्सफ्रा, नोंनि साबसक्राइबारफ्रा बाव इन्टारेस्टेड गैया, बेनिखायनो जों बेवहाय भिडिअसफोर लाबोनो नाङा, बेबायदि खोन्थानाय जादों। नोंथांमोना बेवहाय दंबावो नै बड'आव आं क्लिक खालामोब्ला नायनो हासिगोन, बड'आव बारा इन्टारेस्टेड गैया, बावबो लाबोनो नाङा। खामतापुर, बेयावबो बेसेबां दं नायनोसै। बेयाव एसे इन्टारेस्ट दं, बेयाव लाबोनो हागोन आरोखि। दा नोंथांमोना नैबे किवर्डआव भिडिअ लाबोनांगौ। नोंथांमोना नाय, रिसार्चआव थां, बेनि उनाव बेवहाय किवर्डसफोर मोनगोन। बे किवर्डसफोराव नोंथांमोना नोंनि माबा बायदियै, इन्ट्रेस्टेड नुनाय बायदियै नोंथांमोना भिडिअखौ लाबो आरोखि। ओरैहाय एसे गाहायाव बोख्लायबोयोब्ला रिसेन्ट भिडिअसफोर आरोखि ना, जेनाखि रिसेन्टलि थाबैनो बावैसो आपल'ड खालामजानाय भिडिअसफोर। ओमफ्राय बे भिडिअसआव नोंथांनि साबसक्राइबारफ्रा इन्ट्रेस्टेड गोनां, बेखौ खोन्थानाय जादों। निथामोनि बर'आवहाय दङ, ओमफ्राय बिग्राय ब्रह्म, ओमफ्राय Chief Executive Member of Bodoland Territorial Council, बेवहायबो गोबां नोंनि साबसक्राइबारफ्रा बे भिडिअसखौबो नायो आरोखि। माने दा नोंथांमोना बेवहाय भिडिअसफोर लाबोनो हायो। ओरै बोख्लायबोयोब्ला गोबांथार नुयो आरोखि। दा नोंथांमोना बेवहाय जोङो सोलोंनो हादों जे जोङो कन्टेन्ट रिसार्च खालामनो थाखाय माने वाइटि स्टुडिअ'खौ बाहायनो हायो। जेरैहाय आं बेवहाय नोंथांमोना टप आंनि इन्ट्रेस्टेड गोनां माबाया टपिकआ जाहैबाय बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन टपिकआव आं लाबोथारनांगौ। नोंथाङाबो बेबायदि सार्च खालाम। दा जोङो बेखौनो सोलोङो। आं खोन्थानो नोंथांमोनजों भिडिअ बानायदोंमोन, खिन्थु जों गोबांथाराव बाहायनो हायो। जेरैहाय जोङो इमप्रेसन नैबावहाय कन्टेन्टआव थाङोब्ला, कन्टेन्टआव क्लिक खालामोब्ला जोंना माने ओरै बोख्लायबोयोब्ला बेवहाय माने आंना जोबोर माबासै आरोखि ना, आङो भिडिअसफोरखौ बानायाखै। जोंना भिडिअआ माने एस्टिमेट रिभिनिउसो बियो। सरि, नै वाच टाइम लास्ट 28 डेजआव बेसेबां वाच टाइम मोन्दों, बेफोरखौ खोन्थानाय जादों आरोखि। लास्ट 28 डेजआव बेसेबां भिउसफोर मोन्दों, बेखौ खोन्थानाय जादों। ओमफ्राय ओरै थाङोब्ला मोनसे दङ, माने बबेयाव थांखो इमप्रेसन, आं बबेयाव थांदों? अके लोगोफोर, आं बेफोरखौ खोन्थाथ'ला, माने भिडिअसफ्रा लावद्राय जायो आरोखि ना। आङो नोंथांमोननो खोन्थाबाय माबोरै जोङो भिडिअसफोरनि कन्टेन्टफोरखौ रिसार्च खालामनो हायो। अके लोगोफोर, आङो आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनबाय। भिडिअखौ मोजां मोनबायब्ला अननानै लाइक खालामदो, चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय। Okay, for now, thank you, bye bye and take care.